जोंनि उदालगुरियाव बिपिएफनि मोनसे दिसपुर सलौ मोनसे प्रग्राम जादोंमोन। बे प्रग्रामाव लोब्बा लाखिनानै खैजोनमान बेक्तिया बिपिएफ हान्जायाव जइन जादों। बेहाय जोंनि इउपिपिएलनिफ्राय बिटिसि इलेक्शननि सिगाङावनो गावबा गावनि सार्थआ आदाय जायैयाव बिथांमोना जोंनिफ्राय ओंखारखालांनाय आरो बिथांमोनानो मैयानि दिनाव जइन जानानै माने इउपिपिएलनिफ्राय जइन जादों होननानै बुंदों। दा बे खोब नंखाय, खोब मिनिथावथा जादों। खारन बिथांमोना बिटिसि इलेक्शननि सिगाङावनो जोंनिफ्राय ओंखारखालांनानै गावबा गावनि लाइनाव खामानि मावखानाय मानसि। खिन्थु हाग्रामाखौ थगायनो थाखाय मैया बिथांमोना इउपिपिएलनि नाम लानानै सिगांनि बेकग्राउन्डखौ लानानैनो बिथांमोना जइन जादों। आरो बेजों लोगोसे सासे प्रमद बर' सारनि समावहा OSD मोन, बिथाङा अफिसारमोन। बिथाङा खोब माने राजनितिक पावार लुबि हिसाबै मैयानि दिनाव प्रमद बर'नि OSD होननानै बिथाङा जइन जादों बिपिएफ हान्जायाव। आरो जइन जादों, जों खुबेस्सा होदों बिथांमोना मोजाङै माने राजनितिक समाजनि खामानि मावनो हाथों, बेखौ जोंबो आसा खालामदों। नाथाय बिथांनि जि माने बुंफुरलु बेयो खोब माने नेहाथ जादों, मुगैथाव जादों। आरो बेनि थाखाय आं मुगैदों। खारन प्रमद बर'खौ बिथाङा बुंदों माने पावार लुबि आरो बिथाङा माने मा होनना बुङो, बिथाङा खोब माने पावार लुबि आरो सेल्फिस मानसि होननानै बिथाङा बुंदों। दा जेखि जाया राजु धाकाल मुंनि बे मानसिखौ जोङो मिथियो। खारन बिथाङा माने जोंनि माबानि नङा, बिटिसिनि नङा। नैबे बिलाइयानो बुङो नैबे 2005नि भटार लिस्ट। बे भटार लिस्टआ जाबाय सनितपुर जिल्लानि बरसलानि 72 नं बरसला माबानि समस्तिनि जिराय माजुलि मुंनि बे सेन्टाराव बिथांनि भटार लिस्टआ। आरो बिथांनि घर नाम्बारा जाबाय 118 आरो सिरियेल नाम्बारा जाबाय 445। बिथाङा माब्रैहाय जोंनि बिटिसिनि नागरिक जाखो, जों बेखौसो दा सोमोनांदों। आरो हाग्रामाया खसाखै 2003 सनावहाय बिटिसि एकर्ड खालामदों। आरो 2003 सननि 20 फेब्रुवारिनि हरनि 12टानि सिगाङाव जिखिनिया बे जोंनि बिटिसि ओनसोलाव दङ बिथांमोनासो बिटिसि नागरिक। बिनि उननि जिखिनि मानसिफोर बिथांमोना बिटिसिनि नागरिक नङा होननानै बुंदों। दा बिथाङा थांनाय माने 2025नि बे बिसायख'थियावबो इन्डिपेन्डेन्ट जानानै 39 पासनि सेरफां समस्तियावहाय बिथाङा इलेक्सन गेलेदोंमोन, जेनबाय। जेननानै बेनि उनावहा दिनै आरो जाय मानसिया 2003 सनाव एकर्ड खालामदों, 2003 सननिफ्राय जायफोरा बेनि सिगाङाव फैनाया बिटिसि नागरिक, बिनि उननिया बे माने नागरिक नङा, बर'बाबो नङा होननानै बुंग्रा, हाग्रामाया निजि गावनि खुगानो बुंदों बर'आबाबो बे बिटिसि नागरिक नङा होननानै बिथाङा बहुद सिगाङाव खोथा बुंबाय थादों। दिनै आरो जाय मानसिया 2003 सन नङा 2005 सनसिमहालागै माने माबा मा होनना बुङो, এই बरसलायाव थानाय भटार थानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय भटाराव थानाय सासे बेक्तिखौ माबोरैहाय बिपिएफनि पार्टियावहा जइन खालामखो, जों बेखौ आसुसि मोन्दों। आरो बेखौ जोङो दिनैनि दिनाव बुंनांगोन। हाग्रामाया जुदि शक्ति दङब्ला 2003 सननि फैनाय उननि मानसिया जुदि बिटिसि नागरिक नङाब्ला बिथाङा इनकुवारि खालामनांगौ, बिथांनि सायाव जास्ट होनांगौ। राजु धाकालादि बिटिसिनि मानसि नङा बे खोथाखौ दिनै बिथाङा रायजोफोरनो थाखाय फोरमान खालामगोन। आरो बेखौ आं हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव दाबि खालामदों। दा बिथांमोना हके नहके मानसिफोरखौ माने हाग्रामायानो बानायना बेखिनि खोथाखौ बुंहोदों। खारन हाग्रामाया ओरैबायदि बानायदों जे नैबे आसामनि रायजो सभानि MP मोनथामदि खालि जादोंमोन, बे खालियाव मोनसे खालियाव माने माबाया जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि बारग' CM बिटिआरनि प्रमद बर' सारा दिनै आनकन्टेस्ट भाबै आसामनि बुद्धिजिबिफोरनि, आसामनि राजनितिक हान्जाफोरनि माने मोजां मोनसे बिबिसनानि गेजेरजों बिथाङा दिनै आनकन्टेस्ट देरहालांबाय। आरो बेखौ बिथाङा सह्य खालामनो हायाखै। बिथाङा बिराद जेननाय मोन्दों। दिनै खसाखै बर'नि जारिमिनाव बयनिख्रुइ माने जारिमिन सुजुनो हानाय सासे राजनितिक नेताया जाबाय दिनै प्रमद बर'। आरो बिथांनि दैदेननायानो दिनै बर'नि जारिमिनाव दिल्लीयावहा भारतीय माने संसदआव 3 MP गोनां पलिटिकेल पार्टिया जाबाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल। आरो बेखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गुबै जेननाय मोननानै
जेन माने गाव लाजिगौ हायिनि थाखाय दिनै माने एमपिआ जेबो नङा एमपिजों जेबो लेनदेन गैया होनना बुंदों बे बबे माने हादोराव दङथाय बबे आयेनाव दङथाय बियो एमपिआ जेबो माने दरकार गैयानो बिहा बेनि बुंनाया एमपिजों जेबो जायानो बिटिसिआ गावहा बिटिसिनिल' डेभेलपमेन्टनि खोथा सिन्था खालाम बिटिसिआ भारतीय संबिधाननि बबे जायगायाव थानाय भारतीय संबिधाननि बयनिख्रुइ गोजौसिन संसदा जाहैबाय पार्लियामेन्ट एमपि जाय एमपिफोरा भारतखौ दैदेनो भारत देशनि बयनिख्रुइ गोजौसिन आफादा जाहैबाय माने संसद आरो बिनि एमपि मेम्बार बिथांमोनानो देशखौ दिनै दैदेनलाङो आरो बे एमपिआ बिटिसिनि थाखाय जेबो नङानो बिटिसिआव खुनु गुरुत्व गैयानो मिनिथावथाव माबायदि माने बिटिसिनि सिबथाय आयेना मा बुस्थु बेखौ मिथियो बिथाङा बे बिटिसिनि खोथाखौल' मिथिनानै बिटिसिखौल' माने साननानै एमपिआ मा बुस्थु बेखौ जेबो मिथिया नाथाय मिथियो बिथाङा मिथियो नाथाय बिथाङा दिनै हाल' जादों लस जादों बेनिखायनो बिथाङा मुगैनानै नायनो बानानै नार्भासजों दिनै एमपिआ माने खुनु माबा गैया प्रयजन गैया होननानै बाथ्रा बुंदों आरो बिनिनो मोनसे थुनजुलायनायाव दिनै बे राजु थाखाल बायदि बेक्तिखौ दिनै बुंदों दे प्रमद बर'आ एमपि जानायनि थाखाय एमपिआव देरहानायनि थाखाय बिथांखौ सेल्फिश बुंदों बिथांखौ माने माने मा बुंनो पावार लुबि होनना बुंदों खिन्थु राजु थाखाल बायदि मानसियासो सेल्फिश कारन बिथाङा बिटिसिनि बाहेरनि मानसिया फैनानै बिटिसिनि माबाखौ डेभेलपमेन्टखौ लानो नागिरदों बिटिसिनि डेभेलपमेन्टखौ लानो नागिरदों बेनिखायनो आं मुगैदों जों गरिहना होदों राजु थाखाल बायदि मानसिया माने जेनेरेल एरियानिफ्राय फैनानै बिटिसिआवहा गावनि माबाखौ सार्थखौ आदाय खालामनो नागिरनाया जोंनि थाखाय मुगैथाव जादों आरो जों खुथारै खावलायदों बिटिसि सरकारनिसिम जे बे मानसिनि सायाव इनकुवारि खालामनांगौ बे मानसिया हसाकै जोंनि बिटिसिनि मानसि नंगौना नङा जोंनि बायदिबा नङा नैबे कागजानो बुङो कारन बे बरसला समष्टिनि बिथाङा जिराय माजुलि बुंनि 118 घर नाम्बाराव बिथांनि भटार माबाया दङ এই गतिके बिथाङा जोंनि कुनु पद्धे जोंनि बिटिसिनि मानसि नङा आरो बिथांनि सायाव इनकुवारि खालामनांगौ कारन जुदि बेबादि मानसिखौ लाई होबाय थायोबा बिटिसि नाम मुंनि कुनु माने मिनिं थानाय नङा बिथांमोना बेखौ नोजोर होनांगौ आं बिटिसि गभर्नमेन्टखौ खावलायदों आरो बिथांखौ जोंनि राजनितिक भाबै गणतान्त्रिक भाबै डेमक्रेटिक अधिकारजों बिथाङा बिपिएफ खालामो मा खालामो जोंहा बुंनांगौ गैया किन्तु जोंनि बिटिसिनि बारग' प्रमद बर'खौ बेबादि सेल्फिश बेबादि पावार लुबि बुंनो हानाय बिथाङा बे बिटिसिनि बाहेरनि सासे बेक्तिया माने बुंनो हानाय अधिकार गैया बे बिपिएफनि मोनसे हाबाफारि बे इउपिपिएलनिल' गोहोम खोख्लैगोन नामा जायखौ जालांबाय मा होनना बुंगोन बिथांमोना दिनै बिटिसिखौ 28टा समष्टि लानानै सालायदों 28टा एमसिएलए थानानैबो बिथांमोना माबादों मा होनना बुङो बिजेपि गभर्नमेन्टजों माने गावसोरनो सारेन्डार जाना साबमिट जानानै एलायन्स सरकार दानो गोनां जादों बिथांमोना गावसोरा केपासिटि गैया आनएक्सपेक्टेड माने बबेबा मोनसे रायजो राजाफोरनि भुल बखत साननायाव बिथांमोना दिनै 28टा देरहादों बेनिखायनो बिथांमोना गावसिनि गोसोआव मिथिया जे बिथांमोना हारसिङै सोलिनो हानाय शक्तिया गावसिनियाव दङना गैया बेखौ बिथांमोना मिथिया बेनिखायनो दिनै बिथांमोना बिजेपिखौ लोगोआव लानानै काउन्सिल सालायदों आरो दिनै फैगोन जिथु माबा मा होनना बुङो एमएलए एसेम्बलि इलेक्सन बेयावबो बिथांमोना बिराद डाउट दङ दिसपुर सोलौनानै मोनसे माबा लानानै मिशन लानानै बिथांमोना खामानि मावबाय थादों मावथों मोजांनि खोथा किन्तु जोंहा बेयाव साननांगौ जेबो गैया दिसपुर सोलौ नङा दिल्ली सोलौ होनना बुंलाय जों बेखौ माबायो दिल्ली सोलौ होनना बुंबाथाय जिर'खा दिल्लीयावथ' सासेबो एमपि गैया बिथांमोना दिनैनि दिनाव 2028 सिमहालागै बिथांमोना एमपि सासेबो मोखां नुनाय नङा गावनि होननाय এই गतिके बिथांमोना दिनै आरो मा होनना बुंदों এই दिसपुराव थांनो थाखाय थांनाय बाराव साथामल' महाजुत बन्धनाव माने मा होनना बुङो बेखौ बिथांमोना कंग्रेस इउडिएफनि सहायजोंसो थांनाय बाराव साथाम माने माइनरिटिफोरनि भट लाना देरहालांदोंमोन बेनिखायनो बिथांमोना डाउट दङ बे एबारनि एसेम्बलि इलेक्सनावबो बिथांमोना दे एबारावथ' मुसलमानफोरा जों खोनानायाव जों मिथिनायाव बिथांमोनखौ बिराद फोथाय खेबस' खालामनायनि थाखाय बिथांमोना एबार 2026नि बे एसेम्बलि इलेक्सनाव माइनरिटि मानसिफोरा बिथांमोननिफ्राय गोजानाव दङ बेखौ नुनानै दिनै बहुत खायदा खालामदों दिसपुर सोलौ होनना बुंदों बे बिथांमोननि बे मोनसे दुरबलता गिनाय आरो बे जोंनि इउपिपिएलनि थाखाय जेबो माबा खालामा माना बुङोब्ला जोंखौ खथि खालामनो हाया दा कारन थांनाय बिटिसिनि इलेक्सनाव 2025आव बिथांमोना 7.5 लाख मोनदोंमोन जों 6.5 लाख मोनदोंमोन बिथांमोननि 7.5 लाखआव 3 लाखआनो माइनरिटि भटारमोन आरो बे 3 लाख भटारा दिनै बिथांमोननिफ्राय गावना फैजोब्बाय गतिके बिथांमोना दिसपुर सोलौ प्रग्राम नङा माबा मोनसे सोलौ प्रग्राम लाबाबो
MLA इलेक्सनाव बिथांमोना देरहानो हानाय नङा बेखौ बिथांमोना हमनो हाखादों आरो उदालगुरिनिफ्राय धीरेन बर'आ बिपिएफआव जयेन जाबाय धीरेन बर'आ बिपिएफआव जयेन जानाया मानसिफोरनि बुंनायखौ नुदों आङो बिथाङालायनो हाबलाय ओंखारलाय 8 बार जाबायनो बिपिएफआव माने भाइस प्रेसिडेन्ट खामोन बे बिपिएफआवनो हाबलाय ओंखाराना 8 बार जाबायनो बिथाङा दा बेखौलाय मा बुंनो गोनां दङ दिनै हाबदों गाबोन आरो ओंखारलायनोबो हागौलै बियो आरो बिथां बायदि मानसिखौ लानानै जोंहा बुंनो थांब्ला माने साननांगौ जेबो गैया आरो बिथाङा माखासे जोंनि जायफोर आं दहाय बुंखाबाय जायफोरा जयेन जादों बिथांमोना बिटिसि इलेक्सननि सिगाङावनो गावबा गावनि सार्थ'आ पुरन जायैयाव ओंखारखालांनाय गोजा थाबाय थानाय दिनैनि एक्जिस्टिं दानि रावबो जोंनि मावथि बेयाव गैया आरो बिथांमोन थांनायावहा जोंहा जेबो माबा गैया जों मोजां मोनदों जोंनाव सावरायलायनाय जादों माने जायफोरा ओंखारलांबाय जायफोरा थांदों जोंनि जिनिरासो खारदोंनो जिनिरा खारनायनि उनाव जेरै मोजां जायो दा इउपिपिएलआ दिनै जोंनि थानाय इउपिपिएलआ साफा मोनसे क्लियार आरो रायजो राजाफ्रा फोथायजानाय मोनसे हानजा हिसाबै दिनै मोजां मोनदों आरो रायजो राजाफ्रा आरो थेंक इउ